एक्ट्रिसा रेडि जाबाय मोसानो नागिरदों ओमफ्राय नैबे केमेरामेन ओमफ्राय नैबे एक्ट्रिस सासे नैलाय ओमफ्राय आरो नैबे कामिं सुनाव बे एक्ट्रिस जागोन ओमफ्राय बैथ' बे एक्ट्रिस सासे ओइलाय नाहरगासिनो दे नै एक्ट्रिस सासेया करिय'ग्राफा फोरोंदों ओमफ्राय नै एक्ट्रिसा माबायदि गानदों इसिबां समायना जों लकेसना नै नुबाय बिसिबांबा गुवाहाटीनि बिल्डिंफोर नुदों हाजो गोजौआव प्लेसआ जोबोद मोजां नोंथांमोना आरो नेक्स्ट बाराव सोरबाफोर शुटिं खालामनो नागिरदोंबा बेयाव फैनानै शुटिंखौ लानो हागोन नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय जोंना दा कभार संनि शुटिं सोलिगासिनो बे कभार संनि एसे नोंथांमोननो देखायनो आखायाव लादों ब्लग एसे बानायनाय जाबाय थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय थ' भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा नायलांबाय थादो नैबे जाहैबाय संगिता ब्रह्म बेनिफ्रायनो इसानियावनो जों जानाय लोंनाय खालामबाय न'आ ओमफ्राय बिल्डिंसो जों जोंना दा एक्ट्रिसा नैबे नै होनबाय दा जों बै साल बागाननि एसे साइडआव प्लेस दं गुवार बेयाव जों शुटिंखौ खालामसिगोन आरो बेगफ्रा नै एक्ट्रिसा नै नुबाय रायजोफोर एक्ट्रिस जागोना नैबेनो नैबे एलबामाव जागोना ओमफ्राय नैबेबो एक्ट्रिसानो दिनै बिनिया शुटिं गैथ'वा उनाव जागोन साननैसोनाव ओमफ्राय नैबे गेजेरनिया एक्ट्रिसखा ओमफ्राय बैबो एक्ट्रिस जागोन गोजा गस्ला गाननाय स्पटिंआ बेथ' आरो बिराद साफा फुरा रम्भा एक्ट्रिससो नैबे एक्ट्रिसा दा शुटिंनिया ओमफ्राय एक्टरा नैबे जागोन ओइ नै लाजिदों लाजिनाङा नै केमेरामेन जोङो शुटिंखौ बे साल बागान बेसेबांबा समायना बै साल बागानाव मोनसे प्लेस दङ बिराद समायना बेयाव जों प्रथम शुटखौ लागोन दे नानिया देलाय मिनि खानाय ओइथिं नाहर ओमफ्राय आरो आं ओइथिं नाहरनानै एसे मिनिस्लु जा दे रेडि एक्सन बिदि नङा नै ओरैसो नाय ओरै जेनेबा ओरै हाथाय एसे खोन्थिबानो जाबाय एक्ट्रिसा बैयावनोमोन शुटआ नैबेयावनो प्लेसआ दा बिनि शुटआ जोब्बाय दा जाहैबाय ओमफ्राय नैबे एक्ट्रिस दा जोङो बेलेग लकेसनाव शुटखौ खालामहैसिगोन दा नैबे हाग्रासो जाबाय नै एक्टरा लाजिदों बथल खोन्थालायसारदों नाय एक्टर मानसियानो बथल खोन्थायनो नाय देखाय नै एक्ट्रिसा नै आरो नैबे दिनैनि शुटिंनि एक्ट्रिसा नै दै लोंनो नागिरदों लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै इन्टारेस्ट मोनदोंब्ला थ' बे कभार संनि भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदो डिसक्रिपसनाव चेक खालामबानो जाबाय भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदो बे कभार संनि नोंथांमोना चेक खालामना नायहैबानो जाबाय आरो सापर्ट खालामबानो जाबाय थ' दा गोदान सानदे जोङो बेखौ मबाइलजोंसो शुट खालामनाय जादों बारा मोजांबो जायाखै जानो हागोन नोंथांमोना सापर्ट खालामबाय बिदिनो अनसायबाय थाबा जों मोजांनिफ्राय मोजां खालामनो नाजागोन आरो नोंथांमोना सापर्ट खालामदो थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय